जायनि थाखाय क'क्राझार बायदि जायगायाव बड'लेण्ड टिभि निउसनि बिगोमा बड'सा नार्जारी, आमार अखमनि रिपर्टार जगदीश शइकिया, एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ मानो दिनावनो गावथारामोन? दा गाइस बिथांखौ बुंनो थाङोब्ला जों दिनैनि दिनाव सासे मोसौ होननांगोन आरो मोसौ मानसि होननांगोन आरो गुसुङै नङा होमब्ला दिनै बिथांनाव सासे मानसिनि गियान दंमोनब्ला नङा होमब्ला बै रानखांनाय गारायखौ खुरब्लानांगौनि मा दरखार दं नङा होमब्ला मोख्रा बुन्दाफोर गाराय खुरख्लाबनायफोर बायदि नङा होमब्ला दिनै मासे मोसौआ जेसेबांनाखि गियान दं खिन्थु नैबे मोसौ मानसिनाव बिदि गियान गैयालै रायजोफोर सिदा बाथ्रा मासे मोसौआ गावनि मालिकनि खोथाखौ जेसेबांनाखि बुजिनानै सोलिनो हायो आरो साननो रोङो नङा होमब्ला खिन्थु नैबे मानसिनाव बेफोरबायदि मोनबो गियान गैया दा बिनिखायनो बेखौ माने मोसौनिफ्रायबो अदिनसिन माने मोसौ मानसिसो होननांगोन आरो रायजोफोर दिनैनि दिनाव सिदा बाथ्रा दिनै बिथाङा थांनाय समनि जारिमिनखौ लाबोनानै जोंनि हारि आरो माहारिनि गेजेराव बिथाङा मा सोमजिहोनो नागिरदों जोंनि जाथि आरो गुबुन जाथिफोरनि गेजेराव बिथाङा मा थासारि लाबोनो नागिरदों जों बेखौसो सिन्था खालामनांगोन साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा नङा होमबा रायजो राजाफोर दा बिराद साननो गोनां बाथ्रा दिनै जों बेखायनो बिथांखौ बुंनांगोन बिथाङा जाहैबाय सासे बर' जाथिनि बर' हारिनि माने मासे भाइरास होननांगोन माने बियाद दा बिथाङा जाहैबाय जोंनि हारिनि गेजेराव जाथि आरो जनजातिफोरनि गेजेराव बिथाङा गुलाय गुजाय लाबोनो नागिरग्रा सासे मोसौ मानसि सिदा बाथ्रा रायजोफोर तारसारा बिथांनाव जेबो गैया मेलेम गैया दिनै मेलेम गोनां दंमोनब्ला बिथाङा बैफोर बाथ्राखौ मानो लाबोखो दा फैयै फैयै जोबनायाव जोंनि बिटिसि आरो बिटिआर दानि सुक्तिखौ माबोरै मोननाय जाखो आं बेखौसो सोंनो लुबैदों बै समाव गोबां जोंनि बड'लेण्ड सोरजिनो थांनाय समाव गोबां जांसि सुज्राय गोबां थाबायनाय एबा हान्थिनाय लामायाव गोबां बायदिसिना सोमजिदोंमोन दा बैफोर सुज्राय बायदिसिनाखौ बोस्रांनानैथ' दिनै बिटिसि बिटिआर मोननाय जादों नङा होमब्ला ना ओरैनो मोनगौमोन बड'लेण्डआ बे नोंसिनि डिभाइड आसाम 50-50 होनलाबायनानै बे राजा लामायाव जथेबाय थानानै बड'लेण्डखौ मोनगौमोन नामा मोसौ साइज दिनै हाथियार लाग्रा बिदा फंबायफोरखौ लानानै हाथियार दैग्रा जोंनि बिर जोहोलावफोरखौ लानानैसो बे बड'लेण्डखौ मोननाय जादों बिटिसि बिएसि बिटिआर सोरनि थाखाय मोननाय जादों बेफोरखौ हाथियार दैग्राफोरनि थाखायसो सोरबा खुगाजों बड'लेण्ड न' बड'लेण्ड न' बड'लेण्ड नरेस बड'लेण्ड मोनाबा जों जिरायबाय थाया बे लामा सामा जिरायलाबायनानै हख्रावलाबायनानै बड'लेण्ड मोनदों नोंसोर बुरबकफोर दिनै बड'लेण्डनि हिस्ट्रिखौ नों बुजिगौ नामा बड'लेण्डआ माब्रै मोनदों बड'लेण्डखौ बिथाङा ओरैनो मोनदों सानखोना माखो बिथाङालाय आं बेखौसो सोंगोन दिनै बड'लेण्डखौ जोंनि बर' जाथिया जिउ होनांदों गोबां दुखु खस्थ' सहायनांदों जायफोर आन्दालनाव ओंखारदों बै बिथांमोनासो मिथिगौ नङाब्ला दिनै जाय बिथांमोना बड'लेण्ड होननाय सोदोबखौनो खोनाफेराखै जाय बिथांमोना बड'लेण्डनि हेंथा दिनै बै बिथांमोनासो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव समान मोनथाय मा जाखो रायजोफोर बिदिबा जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' बड'लेण्ड बिनाङामोन ना बै जुदा जाथियाबो ना गुबुन गुबुन हारियाबो बड'लेण्ड होनफानांगौमोन ना रायजोफोर दिनै जाय बिथांमोना बड'लेण्डनि हेंथा गसंनानै थादोंमोन दिनै बै बिथांमोननोसो समान मोनथाय होनांगौनो रायजोफोर बेसेबां लासिंसिं सरकार बेनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै जाय बिथांमोना बड'लेण्ड होननायखौनो खोनाफेराखै दा माब्रै समान मोनथाय मोनखो दिनै मानो गिदिर गिदिर पर्टफलिय'आव दिनै मानो बड'लेण्ड होनो मोना होनग्राफ्रासो दिनै मानो पर्टफलिय'आव जिरायजोबखो बेनो जाहैबाय बड'लेण्ड बर' हारिनि मोनथाय बुरबकफोर बेनो जाहैबाय बर' हारिनि मोनथाया सान्थि सान्थि बे सान्थि सोदोबखौथ' दिनै बिथांमोना बावा खिन्थु सान्थिनि ओंथिखौ बिथांमोना मोनथिगौना मोनथिया रायजो राजायासो मिथिगौ आरो रायजोफोर नङा होमब्ला दिनै गोबां सान्थि जाबाय बिटिआराव गोबां जौगाबाय बैफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो दिनै बिथांमोना लाजिना लाजिया दिनै सोरखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोनाय जादोंमोन बेखौबो सिन्था खालामा बिथांमोना दिनै जाय बिथांमोना एग्रिमेन्ट लाबोदों जाय बिथांमोना सिगनेटरि हिसाबै सिगनेचार होदों जायखौ लानानै बे एग्रिमेन्टआ जादों बै एग्रिमेन्ट लाग्राफ्रानो दिनैसिमबो जेल खानायावनो दं सासेबो एनडिबि बिदा फंबायफोरा दिनैसिमबो जेलनिफ्रायनो गवाखै
आरो खुनु केसाबो जोबाखै। दा बैनो जाबाय प्रमद बर' बिथांनि सान्थि सुक्ति रायजोफोर। दा प्रमद बर' बिथांनि सान्थि सुक्तियाव सुक्तिखारि बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय गनो मोना, माने जेलावनो थानांगौ। माने दिनै जाय बिथांमोना सरकाराव थादों बै बिथांमोना दिनै गाव गावनि सार्थखौल' लानानै खामानि मावनायखौसो जों नुदों। रायजो राजाफ्रा दिनै बिराद सान्थि जाबाय, बिराद डेभेलप जाबाय होनलाय बोरो। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि सान्थि सुक्तिखौ लानानै नोंथांमोना अनेक मानि गान गायो नङा होमब्ला? दिनै बिएसि एबा बिटिसि सान्थि सुक्तिनि दारैसो बे जोंनि ओनसोलाव जेसेबांनाखि डेभेलप जादों, जेसेबांनाखि जौगादों, जेसेबांनाखि मा जानांगौ जादों, बेफोर गासिबो हाग्रामा महिलारि सारनि खुंथायाव जाजोबनाय। दिनै प्रमद बर' बिथांनि खुंथायाव दिनै बबे जायगायाव मा गंसे अफिस लुनो हागो? बिथाङा माबा मोनसे आसनि लाबोनो हादों नामा? दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि खुंथायाव जोङो बबे जायगायाव मा डेभेलपमेन्टनि खामानि नुखो रायजो राजाफोर? बबे जायगायाव मा अफिस लुनाय नुखो? बबे जायगायाव इउनिभारसिटि लुनाय नुखो? बबे जायगायाव माबा मोनसे अफिस लुखो ना बिथांमोना लामा सामाखौनो मोजां खालामनो हाखो दिनैनि दिनावलाय? दा बेनो जाहैबाय सान्थि सुक्ति, बेनो जाहैबाय बिटिआरनि डेभेलपमेन्ट नङा होमबा रायजो राजाफोर? दा बिटिसि एग्रिमेन्ट हाग्रामा महिलारि सारनि जेब्लानाखि बिटिसि एग्रिमेन्टआ जादों बै समनिफ्रायनो साफ्रोमबो दावहारु बिदा फंबायफ्रा जेलावनो थायाखै, जेलनिफ्रायबो उदां जादों। दिनै गोबां साख्रि बाख्रि होनो हादों बिथांमोना, गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हादों। नाथाय प्रमद बर' बिथांनि बिटिआर सान्थि सुक्तियाव रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना मा मावनो हाखो? आरो एनडिएफबि बिदा फंबायफोरनि थाखाय मा मावनो हाखो? बिथांमोना दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ मानो बख'नो हादा? दा बेनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि माने गेसाव बिटिआर सान्थि सुक्ति रायजोफोर, जेबो गैया बेयाव। दा बेखौ फोथायनाय मानि, बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ फोथायनाय मानि जोंनि बर' हारि, बर' जाथिया दंस' जानाय रायजोफोर। आरो जोबनायाव नैफोरबायदि मोसौ मानसि साय जुदि थायोब्ला हारियाव गुलाय गुजाय सोमजिनो बांद्राय सम नाङा आरो बुथारलायनो देथारलायनो बांद्राय सम नाङा रायजोफोर। ओंखायनो एसे सानै हयै माने एलार्ट जानाया मोजां होननानै आं सानो।